गिबिसिनथारावनो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों मुलुगनां आइजो साननि मुङाव बयबो मुलुगनि मानगोनां आइजो नोंथांमोननिसिम गोजोन हामग्लायनायखौ बावहरबाय। दिनैहाय उदालगुरि जिल्लानि UPPL बिथांमोननि वुमेन्स विंनि गेजेरजों जि इन्टारनेशनेल वुमेन्स डेनि जि हाबाफारि लादों बेयावहाय आंखौ एपइन्टेड स्पिकार हिसाबै आइजोफोरनि मान मर्यादानि बा आइजोफोरनि जौगासारनायनि बिसय बेबायदि सावरायनो बे खाबुखौ मोनबाय। आसा खालामदों फैबाय थानाय दिनावहाय जोंनि समाजनि बर' आइजोफ्राबो मुलुगनां आइजोफ्रा जेरै जौगादों गुबुन गुबुन रायजोनि आइजोफ्रा जेरै जौगादों गेलेनायनि बिथिङावनो जा सावथुननि बिथिङावनो जा साख्रिनि बिथिङावनो जा बा सोलोंथाइनि बिथिङाव समाज फोसाबनायनि बिथिङाव गासैबो बिथिङाव जों आइजोफ्रा खौसेयै जाहाथे जोंबो जौगासारनो हायो बेबायदि गोसो बिथाफोरखौ जोंबो जाहाथे मोनगोन बा जोङो बेबायदिनो राजखान्थि बिथिङाव मोनसे सोलायनायखौ लाबोनो हाथों आरो रांखान्थि बिथिङावबो बेबायदि सोलोंथाइनि गेजेरजों जोङो बेबायदि मोनसे जायगाखौ जाहाथे मोनो जेराव जोङो लोगोसे हौवाफोरजों बेबायदि देशनि बा रायजोनि बेबायदि थांखि बिथांखि लानायफ्राव लोगोसे जिरायफानो बे खाबुखौ जाहाथे आइजोफोरनो होयो आं गुरै खावलायबाय। आरो जोङो बर' आइजो बा जोङो बेबायदि जोंनि बे उदालगुरि ओनसोलनि आइजो हिसाबै जों जेरैबायदि जौगानांगौमोन जों दासिमबो बे खाबुखौ जोङो मोनाखै राजखान्थि बिथिङावनो जा बा सोलोंथाइनि बिथिङावनो जा जोङो दा बेखायनो जोङो सासे बिमा हिसाबै सासे आइजो हिसाबै जोङो खावलायदों जायफ्रा जोंनि समाजनि थांखि बिथांखि लायो बिथांमोना बे खाबुखौ होनांगौ जाहाथे आइजोफ्राबो हौवाफोरजों बेबायदि लोगोसे बेबायदि मोनसे मोजां बिथायाव गसंथानो हाथों बेबायदि जौगानायनि खाबुखौ मोनथों बेबायदि मोजां मोनसे मन्चखौ जाहाथे बिथांमोना मोनो जेराव लोगोसे सावरायलायनानै समाज फोसाबनायनि समाज जौगासारनायनि माहारि दानायनि बेबायदि खामानिफोराव बाहागो लाफानो हागोन आं बेखौनो खावलायबाय। आरो जेसेबां बेबायदि आइजो बिमाफोर दङ आं नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे जोंनि समाजनि गेना गोरोन्थिफोरखौ फोसाबथों उन्दै बैसोआव हाबा जानायफ्रा जोबलांथों जोंनि गेजेराव जि जोंहा ड्राग्सनि मोनसे बेबायदि आखक्त बा जानायफ्रा जोंहा बांबोदों जौ लोंनायनि बेफोर बांबोगासिनो दङ जों साफ्रोमबो बिमाफ्रा जेब्ला जों खौसे जागोन जोंनि गथ'फोरखौ जोङो बे ड्राग्स जानायनिफ्राय जोङो जाहाथे होबथानो हायो जौ लोंनायनिफ्राय होबथानो हायो उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ जों जाहाथे होबथानो हायो सरकारा जिबायदि सिन्था खालामनानै जिबायदि आयेनफोरखौ लाबोगोन बे आयेनफोरखौ समाजनि मोजां आयेनफोरखौ जों जाहाथे बयबो जोङो खौसेयै जोङो बाहागो लालायनो जोङो मावफुंनायाव जोङो हेफाजाब होयो आं बेखौबो खावलायो। आरो जायफोर आइजोफ्रा दिनैयो बेबायदि गावखौनो रोङा होननानै सानना दङ उन जाना दङ बिथांमोनखौबो आङो खावलायदों जोङो बयबो आइजोफ्रा जोङो रोङा नङा जोंहा बेबायदि मोनसे मोन्थाय दङ जोंहा दिनैयो समानथाइनि मोन्थाय बे जोंनि मोनसे मौलिक अधिकार जोङो बेखौ बयबो मिन्थिगौ भारत संबिजिरा जोंखौ दिनै आयेननि नोजोराव जों बयबो समान हौवा हिन्जाव जोङो बेनिखायनो जोंनि साननायखौ जोङो सोलायनो नांगौ जायफोरा जि फिल्डआवहाय खामानि मावदों गेलेग्राया गेलेगिरि हिसाबै फाव खालामग्राया फावगिरि हिसाबै जायफोरा एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव खामानि मावदों सोरबा UPSC बेबायदि आनजादफोरखौ होनो थाखाय साग्रिद जादों सोरबा APSC बेबायदि साग्रिद जादों नोंथांमोना बेबायदि जौगालांनांगौ आर्मि जानोबो जोङो ओंखारबोनांगौ गासिबो फिल्डआव जोङो खामानि मावनो जों आइजोफ्रा ओंखारबोनांगौ जोङो जुदि शारिरिक भाबे जोङो हौवाफोरजों समान समान जों जुजिनो हाया बे मोनसे जोंहा मोनसे साननाय दङ खिन्थु जोङो मेलेमारि नोजोरजों जेब्ला जोङो नायो जों उन नङा बिनिखायनो जोङो गासैबो फिल्डआव जोङो खामानि मावनो हागोन जोंहा मोनसेल' बिथिङाव जोङो बेखौ साननांगौ जे जोङो दिनैयो जों जाहाथे आइजो हिसाबै जोङो जाहाथे लोरबां जाया आरो फरायनायनि खेथ्रआव जों गोसो होनांगोन आरो जोङो समाज फोसाबनायनि खेथ्रआवबो जोङो बयबो जोङो गोसो होनांगोन जोंहा दिनै मोनसे बेबायदि समाजाव थासारि दङ जे जों आइजोफ्रानो जुदि जोङो साग्रिद जायाब्ला जोंनि न'खरफोरखौ जोंनि समाजफोरखौ जोङो बेंनो हानाय नङा जोङो बेनिखायनो आइजो हिसाबै जोङो जुदि मोजाङै जौगानोब्ला जोङो इक'नमिकेलि बा रांखान्थि बिथिङावबो जोङो हौवाफोरजों लोगोसे खामानि मावनो बिथांमोनखौ जोङो सापर्ट खालामनो जोङो आवगायनो नांगोन जोङो जेरैहाय जोङो फिसा हिन्जावफोरखौ जोङो मालाबा समाव जोङो मा खालायो जे एसे खम नोजोरजों माने फिसा हिन्जाव फरायाब्लाबो जासिगोन मालाबा समाव जों सानो फिसा हिन्जावखौ जे एसे दुरबल लोरबां बेनिखायनो बेखौ बारा गोसो होआलासिनो फिसा हौवाखौसो जोङो जेनेबा गोसो होयो जोङो बेफोरखौ जोङो नागारनांगोन हानि बेलायावबो आं बेखौनो बुंदों लेन्ड राइट दिनैथ' जोङो हौवासा हिन्जावसा बयबो समान समान हा मोनो आंबोथ' आफानिफ्राय मोनदों आरो आं बेखायनो गुबुन बिफाफोरखौबो आङो खावलायदों आरो जोंहा जेरै जोंनि आफाया जोंनोबो बेबायदि फिसा हौवाजों लोगोसे जोंनोबो माने समान हाफोरखौ होदों बे मोन्थायखौ आरो बेखायनो गुबुनफ्राबो जाहाथे फिसा हिन्जावखौ जुदि समानै जौगानांगौब्ला जों बिसोरनो जों खाबुखौ होनांगोन बे नोजोरा जाहाथे हौवा समाजाव बेयो फैथों मालाबा समाव जोंहा समाजाव मा जायो मेल डमिनेटेड ससाइटिखाय हिन्जावफोरखौ जोङो लेङा हिन्जावफोरनि बुंनायखौ जोङो खोनासङा जोङो बेखौ खालायालासिनो जिहेतु दिनैनि मुगाया दिनैथ' जोंहा बे 2023 मायथाइया डिजिटेल
अल बा डिजिट अल दंखायो जोंहा इनोभेटिभ एन्ड टेक्न'लजिस बेवहाय जोङो इकुवेलिटिनि खोथा बुंदों समानथिनि खोथा बुंबाय थाब्लाबोथ' जायाना जाया समाजनि आयेनफोरखौ बानायोना नीति निर्धारन खालामो बिसोरो मा खालामनांगोन खाबुखौ होनांगोन आरो खिन्थु मालाबा समाव आइजोफोरा मालाबा खाबुखौ मोनब्लाबो ओंखारबोनो माने बायो जोङो आइजोफोराबो माने जों जिहेतु ओंखारबोनो बायोब्लाथ' जानाय नङा जोंबो खाबुखौ लानो रोंनांगोन आरो बे खाबुखौ लानो थाखायनो जों बयबो शिक्षित जानांगोन आरो शिक्षायानो गासैबो जौगानायनि मोनसे मुल भेटि समाज फोसाबनायानो जा मोनसे इनकाम सर्सनि बेलायावनो जा बा जोङो समाजखौ रैखाथि होनायनि बेलायावनो जा बा जों गोजोन थासारि सोरजिनायनि बेलायावनो जा सोलोंथायानो जोंहा मुल मोनसे भेटि बेनो सोलोंथायानो जोंखौ माने गासैबो बिथिङाव जौगाहोगोन दा जुदि मोनसे समाजा जौगानोब्ला जोङो जिहेतु समाजनि आधा अंशआनो जोंहा महिलाफोर आइजोफोर दा बेनिखायनो जोङो जुदि मोनसे समाजा जुदि गोग्गोम बेबायदि गेरेमसा महर मोनोब्ला हौवा आरो हिन्जाव मोननैबो दोलोआ जोंहा जौगाब्लासो जोङो गोजौ मोनसे जायगाखौ जोङो मोनगोन आरो आं बेखायनो मटिभेट खालामो दिनैनि आइजोफोरखौ नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जों जाहाथे गावखौ उन्दै साना उन जानानै दङ बेखौ साना बयबो जोङो मेन्टेलि जोङो माने जोङो साग्रिद जानो हक जोङो थाम थिम जानो हक जि चेलेन्जेसफोरानो फैया मानो जों जाहाथे बे चेलेन्जफोरखौ जों मोगा मोगि जानानै जोंनि समाजखौ जोङो जौगाहोनायाव हादर जौगाहोनायाव जोङो समाज दानायनि बेलायाव जों जाहाथे गासैबो साखा फारा जानानै जोङो बाहागो लानो हायो आरो अकल दिनै जोङो नुनो मोनो जोंनि आइजोफोरखौ जेब्ला इलेक्सन फैयो बे समावल' जोङो बिराद सांग्रां जायो इलेक्शना जोब्बाय सरकारा दाखांबाय जोङो गैला बबेयाव थांखो अकल बे दिनावल' नङालासेनो जों गासैबो दिनाव 365 डेजआव जुदि आइजोफ्रा जोङो जुदि सांग्रां जाना थायोबा गावनि गथ'खौ फोरोंनायनि बेलायाव जोङो मरेल केरेक्टार दानायनि बेलायाव बे गासैबो बिथिङाव जेब्ला जों सांग्रां जानानै थागोन दिनै जोङो नुदों अक्ट'बरनि 2 तारिख जौ होबथानाय सान जोंहाथ' जेबो एक्टिभिटिस गैया आइजोफ्रा दिनैसिम बा जोङो नुदों दिनै मा होनो 5 जुन बिफां गायोना बे दिनावहाय जोङो आइजोफ्रा बे दिनावबो जोङो बिफांसो गायनांगौ प्रिथिबिखौ जोङो रैखाथि होनांगौ ना बेफोरावबो जोङो खामानि मावो बेफोरखौबो जोङो लानांगौ अकल बे 8 मार्चल' नङा जोङो जौ होबथानाय सान बा एन्टि ड्राग्स डे जोंहा 26 जुन बेफोराव जों आइजोफोरा जाहाथे माने मैखोमै बाहागो लायो गुबुन गुबुन एक्टिभिटिसफोरनि गेजेरजों अब्लासो जों अल राउन्ड जों मोनसे डेभेलपमेन्टखौ आइजोफोरखौ जोङो लाबोनो हागोन आरो अकल बोसोराव जुदि सानसे 8 मार्चआवल' जोङो सांग्रां जाबाय बा 5 बोसोरनि उनाव जेब्ला इलेक्सन फैबाय अब्लाल' जोङो सांग्रां जाबाय बिदिब्लाथ' जोङो देरहासार जानो हानाय नङा दा बेनिखायनो जोङो जि लेभेलाव जा गामियावनो जा सोहोर ओनसोलावनो जा जों बयबो आइजोफोरा जोङो सांग्रां जाना थानांगौ जोंनि समाज बिथिंखौ जौगाहोनो थाखाय अब्ला आङो फोथायदों आरो निस्सय जोङो जेरै गुबुन हादोरफोराव नुदों आइजोफोरा माने समान समान खामानि मावदों जोंबो बेबायदि खामानि मावनो हागोन आरो आङो मोनसे समाजखौ खावलायनो इच्छा खालामदों आइजोफोरनि प्रति सिन्ता धाराफोरखौ जाहाथे सोलायो आइजोफोरखौ सनमान होनो जाहाथे सोलोङो आइजोफोरनि प्रति मान सनमान एखे माने मोनसे बेबस्थाफोरखौ लानो बे खाबुखौ जाहाथे होयो आं बेखौ खावलायबाय মই সকলোকে আন্তঃৰাষ্ট্ৰীয় মহিলা দিৱসৰ শুভেচ্ছা বিশ্ববাসীক লৈ জনাব বিচাৰোঁ আজি ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টত UPPL হয়কে মহিলাসকলে ইণ্টাৰনেশ্যনেল উইমেন্স ডে সেলিব্ৰেশ্যন কৰিলে খুব উলহ মালহেৰে প্ৰগ্ৰামটো আৰম্ভ হ'ল ইয়াতে ভালেখিনি আলহী উপস্থিত হৈছিলে আমাৰ স্পেচিয়েলি ওদালগুৰি বিধানসভাৰ বিধায়ক লগতে ডেপুটি চিফ আমাৰ গোবিন্দ বসুমতাৰী ছাৰ উপস্থিত আছিলে আপইণ্টেড স্পিকাৰ হিচাপে মনালিসা দৈমাৰী উপস্থিত আছিলে আৰু চেণ্ট্ৰেল লগতে ডিষ্ট্ৰিক্ট কৰ্মকৰ্তাসকল উপস্থিত আছিলে আৰু আজিৰ এই সভাৰ জৰিয়তে আমি মহিলাসকলক কেনেকুৱা সকলো দিশত একগোট কৰিকে কেনেকুৱা আগুৱাই নিয়া যাব তাৰ বিষয়ে বহুখিনি আলোচনা বহুখিনি মেছেজ স্পিকাৰবিলাকে দিলে আন্তঃৰাষ্ট্ৰীয় মহিলা দিৱসৰ পৰা এটাই কথা মই আজি মেছেজত ক'ব খোজোঁ মোৰ মেছেজত যে আজি মহিলাসকল আমি কোনো গুণে পিছুৱাই থকা নাই সকলো দিশতে মহিলাখিনি আগুৱাই আহিছে কিন্তু সুযোগ সুবিধাটো কিছু হ'লেও মহিলাখিনিক যিটো ধৰণে মানে দিব লাগে তেনেকুৱা দিব পৰা নাই যেন আমাক অনুভৱ হয় মানে আমাক যিখিনি ইম্পৰ্টেন্স দিব লাগে তেনেকুৱা দিয়া নাই যেন অনুভৱ হয় আমি কথাতে কওঁ যে মহিলাখিনিৰ যিটো ৰিজাৰ্ভেশ্যনৰ কথাবিলাক যদি আহি যায় পলিটিকেলি যদি চাব যাওঁ তেতিয়াহ'লে 33% ৰিজাৰ্ভেশ্যনৰ যিবিলাক কথা হয় সেইবিলাক ক্ষেত্ৰত মানে ফুলফিল হোৱাটো দেখিবলৈ পোৱা নাযায় আৰু আছে BTR গভৰ্ণমেণ্ট হয়কে আমাক এছুৰেঞ্চ দিছে আমাৰ হাই কমাণ্ডবিলাকে যে নেক্সটত নিশ্চয় মহিলাখিনিক যিটো 33 ৰিজাৰ্ভেশ্যন আছে সেই কোটাটো ফুলফিল কৰাৰ কাৰণে যথেষ্টখিনি যত্ন কৰা হ'ব বুলি